बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ खनसे नोंसोरनो फिन जासिहरफिननाय जाबाय। आं दिनैहाय गस्ला गिन्जिजों खालामनो गोनां बायद'था जादों, खारन सब समाय नङा होमबा बोथोराबो बेफोरबायदिनोसै, सम सम मालाबा गस्ला गिन्जिजों लायो, स्पर्टिंफोरजों लाबोलाबायो बेफोरबायदि। जिहेथु जाय हक, जोंनिया गोदोनि समावहाय BPFनि आमोलावना लाल टफिखौबो ट्रान्सफार खालामनो हायामोन। दा जों BTR एकर्ड जानानै गोबां ट्रान्सफार खालामनो हायो। ADCनिफ्राय लानाय, DCनिफ्राय लानाय, फारसेनिफ्राय हाजोबो नङा होमबा BTR एकर्ड जानायनिफ्राय। थ' दिनैहाय बेफोरबायदिखौ ट्रान्सफार जानायखौ जुदि हरनो हादोंब्ला BTR गभर्नमेन्टआ गोबां बुस्थुखौ ट्रान्सफार खालामहरनो हायोबा, ओरैनिखौ ओरै खालामनो हायो, ओरैनिखौ ओरै खालामनो हायोबा मोनसेल' बुस्थुखौ दासिमबो खालामनानै खोन्थाथों। बेयो सोरनि राव? बिथां रनजित बसुमतारीनि, EM रनजित बसुमतारी, जायखौ बुङो BR फेरेंगा ना, बिथांनि राव। बै समनि जेब्ला वेलकाम सेरेमनि खालामदोंमोन अब्लानि समाव बेखिनि रावा ओंखारदों। जाय खोनासंनानै लानि, बिनि उनावहाय जों माखासे बाथ्राखौ सावरायबावगोन। 27 जानुवारियाव एकर्डआव माबोरै बाहागो लादोंमोन बेखौ सुंद'यै जोंनि आफादगिरि बिथाङा बुंनानै गालांबाय। नाथाय बेखौ मावफुंनायासो जोंनि थाखाय बयनिख्रुइ देरसिन बाथ्रा जानानै फैदों। जोङो मानो मावफुंगोन, सोरनि थाखाय मावफुंगोन, माबोरै मावफुंगोन, बे जोंनि थाखाय गेदेर सोंथिनि गेजेराव हाबनानै दङ। जिखियानो जायाथों, बे एकर्डनि दारै थांनाय 34 बोसोर बर' नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनि जा सोमावसारनाय, बे सोमावसारनायाव दुखु नांनाय, सैसो नांनाय, मुंख्लं जानाय जोंनि बिमा माहारिया आथोनारि नासयजानाय गोबांनि गेजेरजों जा खोमानानै लानांदोंमोन, बे खोमानानै लानांनायनि फिथाइखौ जों माबोरै मोननो हागोन एबा हाखो, एकर्डआवहाय जोंहा मा दफा दं जोंनि बे गोग्लैसोनाय हालामावहाय, आं बेखौ एसे गुसुङै बुंनो नागिरदों। आं मोनथामसोल' बाथ्रा बुंगोन, गोबाव बुंनानै समखौ मोननो नागिराखै। फार्स्टआवनो जोङो नुबोदों 1967 मायथाइयाव जेब्ला PTCआ जोनोम जादोंमोन, बे 1967 मायथाइनि PTC जोनोम जानाय समनिफ्रायनो जोंनि बे हालामा बुख्रेबजानाय। PTC जोनोमनि उनाव 1977 मायथाइयाव जेब्ला UTNLF जोनोम जानानै जोंनि गेजेराव राजखान्थियारि दाङाबाजि जादों, बे दाङाबाजि जानायावबो जोंनि बे हादाबसाया हालामा बुख्रेबजानाय। एबसु मुभमेन्टआवबो बुख्रेबजानाय, BLT मुभमेन्टआवबो बुख्रेबजानाय। नै दिनै 27 जानुवारि खालार खालिसिमबो NDFBनि सोमावसारनायाव गोबाङानो नासयजानाय, सोरख'जानाय आरो गादबजानाय। नाथाय जोङो थांनाय 27 जानुवारिनि सिगां जोंहा जा एकर्डफोर जादोंमोन, गोरोबथा जादोंमोन, बेनि गेजेराव जों मा मोननो हाखो, बे कुइसना जोंनि सायावहाय फैबाय थादोंमोन। आरो स्पेसियेलि आं आफादनि सासे गाहाय नेहाथारि हिसाबै आंनिसिम गोबां कुइसन फैदों। 93नि एकर्डआवबो जोङो जेबो मोनाखिसै, 2003नि एकर्डआवबो जोङो जेबो मोनाखिसै, 2020नि एकर्डआव जोङो मा मोननो हाखोलै सार होननानै आंनिसिम गोबाङा सोंहरदों। जोङो जेबो लाबोनो हायाखै, बेनि थाखाय जों निमाहा बियो। जोङो मोनसेल' थांखिजों बहाय फैदों, बे थांखियानो जादों गोजोन गायसनग्रोनाय। थामहिनबा जोंहा गोबां थांखि दङमोन। उदांस्रिनि थांखि, उदांस्रिनि अनगाबो जोंबो सानोमोन मंगल ग्रहआव आलादा हा बायनानै बर'खौ अरायथानि थाखाय दमदमै गायसनना दोननायनि मोनसे सानबोलावरि। बेफोर गासिखौबो नागारनानै जोङो स्टेटखौबो नागारनानै, इउनियन टेरिटरिखौबो नागारनानै बड'लेण्ड टेरिटरियेल रिजनाव सिगनेटरि जालांनायनि गुबै थांखियानो जादों जोङो स्टेट बिनोबो जोंहा BTC हालामावहाय एबा BTAD हालामावहाय थोजासे सुबुं अनजिमानि मुंफारिफोर गैयामोन। मोनसे स्टेट जानो थाखाय 50 जौखोन्दोनिबो बांसिन मोनसे हारिनि मा होनो स्टेन्डार्डखौ नांगौ जायो।
जोंनि PDMB-नि आफादगिरि बिथाङा मोजाङै मिथिगोन मोनसे उदांस्रि जानो 70 जौखोन्दोनिख्रुइबो बांसिन सुबुं अनजिमानि गोनांथि जायो नाथाय उदांस्रिनि बाथ्राया दोन जोङो स्टेट मोननो हानायनिबो अबस्थायाव गैयामोन नंखायनो जोङो इयुनाव जोंनि गब्लं दिङाखौ माथेनानै बायनाय लोरगिखौ जयन होफिननानै मोनसे गोदान मिजिंजों लैथोआव आवगायलांनानै बै रुगुंसिम मोनहैनो मा खालामनांगौ बे मिजिंजोंसो जों फैनानै बे एयारपर्टआवहाय सिगनेचार जाफैदों गोबाङा गोबां बाथ्रा बुंनो हागौ नाथाय जोंनि थांखिया बिसोमोन जिखियानो जाया फिसायानो जा गिदिरानो जा जोङो दिनै माथो लाबोनो हामारखो बे हालामनि थाखाय मोनसेल' बाथ्रा बुंगोन नोंथांमोननि जोंनि बे हालामा दिनैसिम रेभिनिउ भिलेजाव गैयामोन नाथाय बे एकर्डनि दारै जोङो जोंनि बे बर' गामिफोरखौ गंफ्रोमबो बर' गामिफोरखौ फरेस्ट भिलेज हिसाबै जोङो रिकगनाइज मोननो हासिगोन बेवहाय जोंखौ फरेस्टनिफ्राय इभेक्सन खालामनानै होखारनो हानायनि मोन्थाय रावहाबो थानाय नंलिया नैथि जों गोरलैयैनो मोननो हानाया जोंनि मोनफ्रोमबो फरेस्ट भिलेजफोरावहाय रेभिनिउ भिलेज जोंहा लेन्ड गैयिनि थाखाय रेभिनिउ लेन्ड गैयिनि थाखाय जोंनि गामिफोरनि फरायसालिफोरा प्रभिन्सियेलाइज जानो हायाखैमोन गाहाय गुदि फरायसालिनिफ्राय लानानै जौसिन फरायसालिसिम बेफोर गासिबो कलेज लेभेलसिम प्रभिन्सियेलाइज जाजोबसिगोन गुबैयै जोङो बे मोननैखौ मोननो हादों नाथाय बेफोरनि अनगाबो जोंहा गोबां माखासे आरोंदायारि आरो माखासे सोलोंथायारि रांखान्थियारि राजखान्थियारि खुंथायारि मोन्थायफोर दङ बे मोन्थायफोरखौ जोङो गासिबो उनावहाय सम फैयोबा सावरायलांबाय थागोन मानोना जोंहा समनि आंखाल बे खुंथायारि मोनसे बाथ्राखौ जोङो बुंनि गोबाङा बुंदों बिटिआरआ बिटिसि बायदि बिटिएडि बायदि आं पलिटिकेल मेटाराव हाबनो गोसो गैयामोन खिन्थु नोंथांमोननो बेखौ स्पष्ट होनो नागिरदों बिटिआरआ बिटिसि बायदि नङा मानोना बिटिसियावहाय सासे एसटिसिखौबो ट्रेन्सफार खालामनो हायामोन दिनै बिटिआरनि गेजेरजों सासे डिसिखौबो जोङो नाखि लगायनानै ट्रेन्सफार खालामनो हायो बिटिसियावहाय सासे साधारन टफि गोजा गाननाय पुलिसखौबो जों ट्रेन्सफार खालामनो हायामोन किन्तु बिटिआरनि गेजेरजों सासे एसपिखौबो जोङो ट्रेन्सफार खालामनो हायो गोसोबायदि बे जादों एडमिनिस्ट्रेशननि मोनसे सिस्टेम आरो गोबां दङ बेखौ जों बुंनो नागिराखै सरासनस्रायै गामियारि रायजो राजाफ्रा मा लुबैयो बेखौसो जोङो दा नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो नागिरदों जिखियानो जाया मोनसे गेदेरथार बाथ्रायानो जादों जोंनि गेजेराव गोबां मुंख्लं जालांबाय मोनथिस्लाबा जासे जोंनि सोमावसारनायनि थाखायनो गोबां आइजोफोरा आथोनारि नासयजाबाय मोनथिस्लाबा जासे गोबां जोंनि रायजो राजा बिमा बिफाफोरा गाव गावनि देहाखौ गुनिया खालामनानै लानांबाय सैसोनांबाय बे मुंख्लंनि थै सैसोनांनाय बिमानि मोदै आरो जोंनि गासै जा खोमानांनाय बे खोमानांनायनि फिथाइखौ नोंथांमोना बिटिआरनि गेजेरजों मोननानै राननानै जानो लुबैदोंब्ला दाखालि बावैसो जोंनि गेजेराव बुंनाय एनडिबिफ्रानो खौसे गैया जोंलाय माब्रै रायजो राजाफ्रालाय सोरखौ मा खालामनानै मा खालामगोन आं दिनैनि बे जौस्रांनि गेजेरजों बे प्लेटफर्मनि गेजेरजों बेखौसो बुंनो नागिरदों एनडिबि लिडारफ्रा खौसे जानो जाया हागौ खौसे जानो हाया जानो हागौ जोंनि पलिटिकेल लिडारफोरा पलिटिकेल दालाल खालामनानै जोंखौ बर' बिमाफोरखौ बन्दकआव दोननो हागौ बेफोरखौ नोंथांमोना गिनो नाङा नोंथांमोना गोसोआव बेखौल' थिला रायजो राजाफ्रा खौसेब्ला सोर दालाल राजखान्थिगिरि बेलाय रायजो राजाफ्रा खौसेब्ला सोर गाव सेल्फ इन्टारेस्टआव इनभल्भ जाबाय एनडिबि लिडार बेलाय रावबो हाया नोंथांमोनखौ फाननो खावलायदों जाय सुबुङा दिनै हारिनि थाखाय गावखौ सेक्रिफाइस खालामनानै गाव गावनि जिउ धन सम्पति गासैबो मोन्थायखौ खोमानांनानै बे बिटिआरखौ लाबोनानै नोंथांमोननो फैदों ओरैबायदि सुबुंखौ सायख' नोंथांमोना नोंथांमोननि गेजेरावनो साब्रै साबा एनडिबि लिडारफ्रा इलेक्सन गेलेफैनो हागौ नाथाय बिथांमोनखौ सायख' बिथाङा थारैनो जोंनि हालामनि जोंनि बर' हारिनि खामानि मावनो हामारगोन ना हामारा
गासैबो थाइजौआनो गोदै बेखौ दासान आरो गोदै थाइजौनि गेजेरावबो एम्फौ थायो बेखौबो बुजिनानै ला। नंखायनो जों थोंजोङै पलिटिक्स गेलेनो नागिराखै, खिन्थु जोंबो पलिटिक्स गेलेसिगोन फैगौ 25 बे बैथि दाननि 25 फेब्रुवारिनिफ्राय जोंबो ओरैबायदि पलिटिक्स गेलेगोन, ओरैबायदि बुंगोन आरो बे बुंनायाव गाब गोनांबो जानो हागौ। नंखायनो बेखौबो बुजिनानै ला, फेरेंगानि बुंनाया गाब दं नामा ना गाब गैया, गुफुर ना गोसोम बेखौबो सिनायनानै लानायनि सम फैदों। जों थोंजोङै बुंगोन, समा फैगासिनो दङ। खावलायनाया बेनो, खौसेथिनि अनगा जेबो राहा गैया।